खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फेन खेबसा बरबावबाय सहाय माजियावसो फगबायनाय महरना सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लगफोरा जोबोद सेलामान जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो लाबां खालामनो हट बिदानि स्कुलाव थांनो सेन्देल गाननायनि हाहाकार जादों जोंहा गानहोजायाबो माजायाबो रोंदों पाप्पा ओइ रोंबाय देरबाय नालाय रोंबाय दे मोनसेया सोदो दे हट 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 आं खेवनानै होनो हट खयबार सोयो खयबार दे हमथा सेन्देला हारसिं गानसै ओमफ्राय गाव रोंनायखौ रोंनायसै आरो दे गानदो गान खर' माथा जोंख्लाबलायनाय थिल थिलनो दे गानदो दे ओमफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरो ना माबा ओंखाम जाखांनानै दासो खर' लोबदों आरो ना बिदानि स्कुलाव थांनो खनसेनो रेडि जाखाबाय जोङो बिमा फिसा सानैजोंहाय बे जि गोरानसै इगनर मारि बेखौहाय बेनिफ्राय मा होनो थांनायनि सिगाङावनो आङो सासे आगैया होनदों आरो ना आब' आं नोंनि भिडिअखौ गोबावनिफ्रायनो नायो नों मानो मोनसे बाथ्रानि उनाव मिनिबाय थायो होननानै थ' आगै सना आङो मिनि रायलायनो मोजां मोनो आरो जेला आङो एकदम बिन्दास जानानै रायलायोना रायलायनायाबो आंना बर'नि इंलिस जाखायो आं आगोलावनो खिथाखाबाय बेनिफ्रायहाय मिनिनायाबो खुगायाव फैदेरलाबाय थायो आरोना बिदिनो फ्रि स्टाइलनि मानसि नालाय जाम्बि होननांगौ ना मानांगौ थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो लाबो बेखौबो गाखुदोलाय अखा सिनाङा मा सिनाङा मारै बिदि जेलदेब जाखोथाय बेटारियानो सोलायनांसिगोन खोमा सिगाङावबो खनसे सोलायखांखाबायमोन फाहामनोबो लाङासै आरो गादोलाय ओमफ्राय बेजों लोगोसे सासे सिस्टारनि कमेन्ट फैदों दा मानि माथो गस्लाल' गाननाय नुगासिनो होननानै आरोना नोंगौ आं दा मानि गस्लायानो गानगासिनो दंमोन ओंखारबाबो न'आव थाबाबो माने होनबा अखा हाबाय थादोंमोन ना अखा हाबाय थाबाथाय आं दख'ना माइदिफोरखौ माने गाननानै दोनसोमनो आरो सुनानैबाबो माने रानाबा बिराद अननो ओंखारो आरोना ओंखायनो आङो दख'नाफोरखौ अननानै दोनथ'दोंमोन दा सान्दुंआ थिं नालाय टेनसन गैया दा सुबा दानो रानगोन थांनानै फैगोनसै स्कुलावहाय आरोना सिदा माने काउन्टाराव फैबाय ओमफ्राय सासे सुबुंनि इउनिफर्म बायदों आयो बाबा बेगाव सोजोब्बाय नोङो क्लियार जायाखै बेगा लर गोजौनिबो गाहायनिबो फिथि ड्रेस बायबावबाय आरो मैया गोदान सुहोबाय भगबान गोदानानो गोदान थारमाने अबेबा थांनाय बोसोरनि सुहोनाय अबेबा एसे आगोलनि बायनायमोन नालाय ओमफ्राय उफाय गैया जियोबा मालाय योगा खालामनायाव मालाय सिंजों जियोबा मा होनबावनो मैया जा फुरथि मोन्दों ओमफ्राय बेफोरबायदि अबस्थानिफ्राय बहा गनो नुवाखै सेरावनो फैबाय नालाय ओमफ्राय सासेयाबो ओमफ्राय बिमाया मालाय ओरैनो थाजायो नामा बिमाया गरम मोना आरो ओंखायनो 10 थाखानि लिसिखौ आंबो लागाव आरोना ओमफ्य न'आव थांनानैसो सान्थि लोंहैगोन सानदोंमोन आङो बे सुबुङा लाबाय नालाय आंबो लोंखानांसिगौ नङाबा दा न'सिम सहैनाय नङा आरोना आंनाबो न'आव थाबा सेलायगोन बिमायाबो नोंनिखौ लोङा गैया फेन्टाखौ बिया बेखौ बियो नोंहा न'आव लोंसै ना दा जोंखौ लुगैथि होनसै आरो बिराद लुगैथि होसिगोन दा जोंखौ थांसै जाबाय ओमफ्राय दिनै मा होनना बुंनो आरोना स्कुटिखौ इदि गालायलाङाखै आरोना खनसे सेरगासेयावनो एकदम जि मोजां जादों आरोना ब्रुंनो बेलाबो दिनै बोरमा बुरै बायदिनो एकदम गोरा हिटसो आरोना गावनि रुमाव फैफिनदों ओमफ्राय खनसे सासे बिथाङा बेखौ सलायबाय थायो नामा गोदान लादो होनदों हाबाब गोदान लानो हायोबाबो आङो लानो होननानै सानथाराखै आरोना मानो होनबा सुखु बिराद आंखौ मालाबाबो आसखान्दा खालामफेराखै आरोना लामा ससेयावहाय आथिंजों गानांदों बेखिनिल'सो ना थ' जेब्लायबो सुखु दुखुनि लोगोरिसो आं एथ' फुजियो उदै खालिखौनो दोनथारा खौनो आंखौ बिदि एसे किक माबा गाहोबाय आरो आथिं गाहोबाय जेबो नङा दा दिनै जि मोजां जाफिनबाय जाबाय थाथोंसै भगबान बाबा बिश्वकर्मा नाने ओंखाम जाखांबाय माजों जाखो नोङो गाइखेरजों ओंखाम जाबायसो ओमफ्राय बिस्कुटबो जादों लोगोफोर हरनि 11:15 जाबाय आरोना दहायो बियो गोदो उन्दुदोंमोन दसे थाग थिग 8:30आव सिखारदों बियो बेनिफ्रायनो उन्दुनाय गैया आरोना ओरैबायदि मा होनना बुंबावनो आदार गारहोनायनि साजा जाहैबाय बियो आंना हरना गुना ओंखाम बाननानै जाहोबाय दाना 8:30आवनो बिदा जाखांबाय ओंखाम गोजां जोंहाबो आलु भाजाजों एवनानै जादों आरोना
बेनिफ्रायहाय उफाय गैया आङो सिखारना गावखौ सोंबाय आं ओंखाम जानो नामा होननानैहाय जाया जाबाय गाइखेर लोंनो मानो लोङा होनबाय माने बेङाखै हेब्रोनाय आरोना सुजि जानो नामा होनबाय जाया होनबाय अके जायाबा जाया थाबाय उन्दुआ बिदिनो एसे थाबाय आरिबाय नै हर थौनानैसो ओमफ्राय ओंखाम जानो जालायबाय संबाय आं लगे लगे माबायावनो 10:30 बारनानै ओंखाम संबाय गावनि आन्था एसेनो जाबायबो आरोना एसेनो गाइखेर लोंबाय बिस्कुटाबो मोननै जाबाय ओमफ्राय एबारनोथ' मेगना रुयागौमानिथ' खानाया ना मा माइसुङा गैलाना माइसुङा थांबाय बेयाव माइसुङा गैला मा 12ता जाहांजों उन्दुलांनाय जोंनि फिसालाय दलर उन्दुलांबाय दासो बे एसे क्लिप होनाय भिडिअआ मैया हरनि आरोना जोंनि बिमा फिसानि अबस्था बेनिफ्रायहाय ड्रेसा नै बेसे लायोथाय जोंनिया 950 लादों आरोना नै मोननैजों 950 लाबाय आरो बिनि सिगाङाव नोंथांमोननो शेयार खालामदोंमोन आङो गुफुरजों आरो गाहायनि बे लंपेन्टखौ सुहैनाया बेयाव 450 लाबाय सिट बायनायावहाय बेनिफ्राय आरो मा होनो सुहोनायाव 700 बेसेबांबा लागोन र' लायनो थांबा होनसै आरोना थाइसेबो होबोखायाखै आङो मास हाबजेननाय लोगो लोगो बायना होखाथारबाय आरोना आङो फिसालाखौ खालामखाथारबाय ओमफ्राय ओंखायनो स्कुल फिसखौबो एकदम होखाथारबाय मासनि हाबजेननायावनो होखाबाय आरोना आरो कয়েকদিन थांबा एबाकासनिखौबो होखानोसै आरो टिउसननिखौबो होखानोसै एकदम माने मेन होनांगौफोरखौ सुख'स्रांजोबनानैसो जाखिनि आग्लायदों बेखौ मेनेज खालामनानै जाबाय थानोसै आहा आस्ते आरोना नै बेबादिसो आंना बेनिफ्राय आंथ' नोंथांमोननो सनाफोर बेबायदिसो देखायो आंनि जिबननि गथ'जों गथ'जों लिलाला बेखौसो देखायो जाय अनसायलाङो जाय अनसायलाङा औ दहाय बिमा जानायाव जायाखै दासो नै सेबनो आइसो आदा फैनानैसो जायो आदा फैबासो जायो आरो नोङो बिदा फैनानै आरो खनसे दुगैफावबाय बियो डाबल नै जागासिनो दङ बिदि जाबाथाय जि मोजां मोनो आरोना आङो सेब जाबाथाय नैबे लाबावनायसो जादों बिस्रा दालि ओमफ्राय नै काबुलि बुट होलायनांगौ आरो बेना बेदरा गथ' गथाय स्रां स्रिं खालामखांनानैसो मोनसे ब्लगसा नांना एकदम माने दाबुसि आरोना आंनाथ' बिदिनो अबस्थाखासो नालाय मोनसे ब्लग्सखौनो एकदम खननै खनथाम खनब्रै खनबा लाजाबनांगौ सानसेनि बिथोरावसो मोनसे ब्लग जायो नालाय जेने थेनेनो ओमफ्राय मा होनो बेनि गेजेरावनो सनाफोर आंनिसिम आरोना ओरैबादि मोनसे लिमोनला बोरैबा माने गेसाव सेवब्रुं माबायदि होननानै बुंनांगौथाय बिदि कमेन्टखौ रावबो मोनफेरना मोनफेराखैथाय आं मोन्दों आरोना माबा बै अजन सुलायनाय गोदान एक्सचेन्ज खालामनानै सफैफिनदों होननाया आङो अजन सुलायनाय मेसिना बेनि भिडिअ आरोना सनाफोर मादि हरदों मिथिबायना मानसिखौनो हौवानि माने बायग्रा नुखायोनो आं हौवानि बायग्रा नुयोनो आंखौ हौवानि बैखौ लिरबावलायोसो आरोना ओमफ्राय नामाबो बिदि जेबो नाम लिरनाय गैया आरोना बेनि कमेन्ट हरग्रानाव माने बोरैबा XYZ बेबायदि 1 2 3 बिदि लिरनायसो आरो बिनिया माने माजों हरदों मादों चेनेलबो नङा जेबो नङा बियो बेबायदि कमेन्ट हरनायानो मानसिखौनो आं माने बेबायदि मानसिनि कमेन्टखौनो आङो मोनफेरनाय बायदि मोनाखैमोन आरोना खिन्थु ओरैबादि कमेन्ट हरबाय माने बबे एंगोलनिफ्राय फैनानै बबे दुनियानिफ्राय बबे जाब्रा बारिनिफ्राय फैनानै बिदि बाथ्राखौ आंनि माने भिडिअ कमेन्टखौ लागायना होफैगोन आं बुजिना मोनला आरोना नर्मेलि आङो नुनो मोनो सोरबा भिडिअखौ जे बेबायदि कमेन्ट हरदों बायग्रा नुखायो मायो बेबायदि कमेन्ट हरदों आंखौ होनना रायफिननायसो आं भिडिअ नुनो मोनो दाना आंना माबा उल्थासो आरोना माबा आंखौसो बायग्रा नुखायनो भगबान उफ मानसिखौनो बायग्रा नुखायो होमबा आङो बुस्थु बा जाग्रा लोंग्रा बायग्रा नुखायो बिदि होननाय बायदि साननानै लासिगौमोन आरोना बैखौबो ख्रा लिरखादों एसे सिगाङावसो आं कमेन्टखौ चेक खालामदोंमोन आंथ' लोगोफोरनि कमेन्ट चेक खालामबाय थाखायो रिप्लाय होबाय थाखायो आरो टाइम मोनबानो बेनिफ्राय मा जाखो गैयामोन फार्स्ट एसे दसे सिगाङाव गैया ओमफ्राय एसे उनावहाय आङो फ्रिमोन नालाय कमेन्ट सेक्सन हाबफिनबावबाय आङो अब्ला आं दागा मागा मोनबाय आं सनाफोर लगे माने खनब्रै खनबासो फरायदों आंनासो फरायनाय जायाखिसै नामा होननानै आरोना मिस्टेक जानो हागौ साननानै ख्रा फरायबाय आङो लाइन मोननैसो लिरदों हे सर्बनास लगे दानबाय आं बिदि कमेन्टखौ बोरै दोननो इसिबां गाज्रि आरोना होद माबायदि मानसि थायो खर' गेसाव मानसि थायो नोंथांमोना आंखौ सोरबा नायग्राफ्रा बुंखायो
आबौ आगै बाजै बिदि कमेन्टखौ टेनसन लानो नाङा एकदम बेफोरबायदिया खर' गेसावखाना नंमारगौ बियो खर' गेसावनिबो खर' गेसाव उल्था खर' गेसावसो ओंखारबाय आङो गाव फानो खोमा बियो गाव फानो खोमा बे आंनिबा बे हौवाया गाव फानो खोमा आं मिथिया जे हिन्जाव मानसिया हौवा बायग्राबो थायो आं मिथिया आं बै साउथ इन्डिया टिभि सिरियालावसो बिदि नुनाय मोनो आरोना अबेबा दालाय साउथ इन्डियाफ्राव देखाया आं बेफोराव सोरनो नुलाबायनाय मोनो आं आसलि जिबन आं बिदि एसेबो खोनाफेराखै मोनथिफेराखै बाट आंनावसो बिदि बेदुं कमेन्टखौ हरबाय साला कुत्ताया साबधान इन्डिया नायनानै फैदोंमोनदां बियो ओंखायनो बेबायदि कमेन्टखौ आंनाव लागायनानै गालांदों बा सोरनावबा लागायनो मायो आं मोनथिला आरोना बाट आंनाव बिदि लागायदों ओरैबायदि मानसि दङ माने जाथारै माने भिडिअजों आरजायै कमेन्ट खालामग्रा मानसि दङ ओंखायनो आं स्क्रिनशट खालामनानैबो लानो बावदोंहाय नङाबाथ' आं नोंथांमोननि सिगाङाव दागा मागा देखायनो हासिगौमोन आरोना आं माने बोरैबा मोन्दों आं खनब्रै खनबा फरायबाय गाज्रि मोन्दों आं बोरैबा मोन्दों आरोना माने एकदम आसा खालामथावै उल्था बिदिबो जे कमेन्ट हरग्रा किसुमान सुबुं दङ बेखौ आं माने फात्ता मोनस्लाबलायाखै आरोना ओंखायनो लगे दानदों आङो सनाफोर आरोना बेनिफ्राय आङो दा जेबो पिक्सारबो गैया बेना गेम गेलेनायनि माबा मोनसे बोरैबा पिक्सार होनाय दंमोन आरोना प्रफाइलाहाय बेना ओमफ्राय जेबो गैया मानसि दुमसि जेबो गैया आरोना थ' बियो फार्स्ट टाइम हरदों आं ओंखायनो रिकुवेस्ट खालामगोन बेबायदि कमेन्ट आंनाव गारनानै गालांनाङा आरो आंनावल' नङा जाय दैलि ब्लग होयो बेबायदि नर्मेलि ब्लग होनायाव बिदि कमेन्टखौ गारनानै गालांनाङा नों बेबायदि कमेन्ट होनो गोसो दंबा बै अबेबा एसे गाज्रि टाइपनि भिडिअफ्राव थांनानै होयो आरोना मेला दङ इउटुबफ्रावबो मेला गाज्रि टाइपनि भिडिअ दङ साला आंखौ बायदों होननानै बबे बायदियाव मोनखो बियो बबाव कन्टेक्ट मोनखो बबाव मा इमेल आइडियाव मा आंखौ मा बेबायदि बुस्थु बायदों बबाव कन्टेक्ट खालामदों बबाव मोन्दों नामा बे फाग्लाया फानग्रा गोदान ओंखारदों सोरनाबा हौवायाबो आयु आसुरिथाय गुवाहाटियाव थांनानै जा खायफाखौसो हिन्जावसाफोरखौ बा हिन्जावफोरखौ बेबायदि हमनो मोननाय मानाय जोङो निउसाव नुबाय थायो जोंनि बर'फोरखौबो दा जोंनि बर' हौवायाबो माने बिदि फानग्रा ओंखारदों थिग फानग्रा बे गेरेन्टि बियो नङाबा मानो मालायखौ उसाबादा बिदि बुङो बेलाय थ' इनि बे सनाफोर बेफोरखौ आंबो टेनसन लाया नोंथांमोना आंखौ बुंखायोआनो जाय नायो जाय आंखौ मोजां मोनो थ' आं दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै आरोना देखायनो लागा जेबो गैया आंना न'आव थाबाय थानाय बे दैलि ब्लग्स बेफोरनो बेदर बेला एवनानै जादोंबा बेखौबो शेयार खालामनो हागौमोन बाट बिदिबो जेबो जायाखै दालि सबाय माल फाजाखासोमोन बेनोमोन थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच